आं सिख्लानिफ्रायनो आं वान्टेडखा जोंनि गथ'फ्रानो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों आरो खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आरोबाव नैबे सोमदोन टक्सनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लादों दिनै आंजों दङ मेडाम प्रतिमा बर' जायआ सार डिरेन बर' बेनिनो बे असे बिसि मेडाम प्रतिमा बर' मेडामखौ आं सिगाङावनो बरायनानै लाग्रोबाय खुलुमबाय दा मेडामाथ' सासे रिभलुसनारि लिडारनि बिसि जानानै आरो गावनो सासे रिभलुसनारि जानानैहाय दा बै समावहाय माब्रै बबेयाव थानानै जिउ खाङोमोन हाबा जाखांनायनि उनाव आं गामियावनो थादों बोसोरसे जोंनि गामिया राङागरा होनो अदालगुरिनिफ्राय खोलाहा बे गामि राङागरा गामियावनो आं बोसोरसे थादोंमोन आरो बे बोसोरसे थानाय समाव आं ओरैबायदि माने आर्मि पुलिसनि खस्थ' मोनदों माने बुंजाया गामिनि मानसिफ्राबो माने आंनि थाखायनो बहुत दुखु खस्थ'बो मोनफादों आरो बे समाव न'खरनियाथ' न'खरनि बहुत खस्थ' मोनखादों आरो मोनखायोमोनबो बै समाव आङो माने अल इन्डिया प्रग्रेसिभ उइमेन एस'सिएशन होननाय मोनसे संगठन दङमोन बे अल इन्डिया लेभेलनिनो बे संगठननि आइप'आ होननानै बुङो बे संगठननि आं सासे मेम्बारमोन जेरावनोखि जोङो दाजेननाय समाव आब' अनजालि दैमारि आरो आं जों सानै माने बे संगठनाव जों मेम्बारमोन दा बे मेम्बारशिप जानाय समाव बिथांमोना मोनसे माने आइ कार्ड हिसाबै हरफायोमोन आरो मोनसे लोगोसे कन्स्टिटिउसनजों जोंनो हरफायोमोन आरो बे कन्स्टिटिउसनखौनो आङो माने आंनि उन्दुग्रा टेबोलाव दोननानै आं सानफ्रामबो आर्मि पुलिस फैयोब्ला बेखौ माने नायलांथों होननानै आं दोनोमोन आरो बिनिफ्राय जेब्लानोखि फैयो आर्मि पुलिसा ओमफ्राय बेफोरखौ नुलाङो आरो नुनानै माने नों सासे माथो नेसनेल लेभेलनि उइमेनफोरनि सासे मेम्बार नोंथ' माने एसे माबा मिथियो गासैखौबो खोथाफोरखौबो नों मिथियो आरो मेगाजिन बहुत इंलिश मेगाजिन बायदिसिना मेगाजिनफोरखौबो आङो टेबोलाव दोनोमोन जाहाथे आर्मिफ्रा फैनानै जाहाथे नुलाङो बेफोरखौ नायलाङो बेफोरखौनो नायनानै थारमाने बिसोरो टर्चार होनायनिफ्राय माने एसे जों रैखा मोनोमोन आरो माने सासे जोंहा न'खरावबो BSF साकरि मावनाय दङमोन BSF आरो बे BSF मावनायनि थाखायबो जों माने न'खरा एसे सेफ जायोमोन आरो खिन्थु बिनि सिगाङावबा गामियाव ओरैबायदि खस्थ' होलाङोमोन न' बां बुख्रेबनाय माने गय दंफां सिन्थायनो दानस'लाङोमोननो ओमफ्राय न'आव बासन बर्तन जेबो दोननो हाया गासिबो बुख्रेबलांजोबोमोननो माइरङावबो केरासिन लखबनानै ओरैबायदि माने अयथासार खालामलाङोमोननो दा बेफोर घटनाखौ माने आंनो खिन्थाबाय थायोमोन आं बेफोरखौनो माने खोनानानै बिदिब्लाथ' आंबोथ' सासे माने NDFBनिनो सासे मेम्बार जाहैबाय आंनि हौवायाबो सासे लिडार बिदिबा आर्मि पुलिस फैयोब्ला आं माबायदि सेफ जागोन आं बेखौ माने बहुद सानोमोन आरो माबायदि आं सेफ जागोन आं बोसोरसे जितु थादों गामियाव गिनायखौ गारनानैबाबो आं थादों बे समाव माने आङो बेबायदिनो मोनसे आइडियाजों खामानि मावोमोन आरो आं बे माबाफोरखौ दोननानै माने बिसोर फैबा जाहाथे नुलाङो आरो आलमारि मोनसे लाइब्रेरि दङमोन आंहा बेयावबो आलमारि गंसे माने भर्ति आं लेखाफोरखौ सोनानै दोनोमोन नभेल आरो बहुत गिदिर गिदिर माबा लेखाफोर आं आलमारियाव दोनोमोन ओमफ्राय बै आलमारियाव हाबनानै आर्मि अफिसारफ्रा माने बेखौ नायलाङोमोन आरो मा दं मा गैया नों मा फरायो नों मा खालामो माने बेफोरखौ गासैखौबो नायनानै ओमफ्राय बर' लेखा किसुमान माने एसे इम्पर्टेन्ट लेखाफोरखौ माने आंखौ ट्रेन्सलेट खालामहोयोमोन आरो बे मा बुंनाय जादों बेयो मा बुंनाय जादों माने बेयो सोरनिबा फट' नुबा बिनि लेखाफोरखौ बिदि सोंलाङोमोन आरो बेनिफ्रायनो माने आङो एसे माने खम टर्चार मोनदों होननानै बुंनांगोन आरो आङो माने एसे आंनि थाखाय सेफ जादों आरो लाइफआव दा बेनिफ्रायथ' बोसोरसेनि उनाव माने आंखौ न'आवबो दोननो गिबाय लाखिनोबो गिबाय इसिबां आर्मि पुलिस सानफ्रामबो सानसेयावनो खनथाम गाहाम फैयो मालाबा खनब्रै गाहाम फैयो सानसेयाव खेबसेयाथ' फैखायो बिदिनो माने गिनानै न'खरनिफ्रा नों न'आव थानांला एसे साइडआव थादो होननानै माने बोसोरसेनि उनाव आं माने हारसिंनो साइड जालांदों आरो इसिबां जुदि खस्थ' मोननायाव आं माबोरै माने बिदि खस्थ' होबाय थाबावनो साननानै आंनो साइड जालांदों ओमफ्राय माने बेबायदिनो जों बाहेरायाव थानानैनो माने हाग्रा बंग्रा थानानैनो जोङो माने माबाबोदों आरो जिउ खांबोदों आरो बे समाव सारा जेलावनो दंबाय थायोमोन ना बिनि उनावसो सारा माने माबादों एरेस्ट जादों सिगाङाव माने हाबा जानायनि सिगाङावबो एरेस्ट जादोंमोन माने बे समाव बोसोरथाम जियाल जाखांनानै गबायमोन आरो
गखांनायनि उनाव हाबा जाखांनानै थानानै आरो 6 बोसोरसोनि उनाव आरो खनसे एरेस्ट जाफिनदों। अब्ला ओमफ्राय बे समावहाय मेडामा माने वान्टेड नङामोन माने ना आन्डारग्राउन्ड केडार ना मिथियामोन? मिथिखायो आंखौ आं सिख्लानिफ्रायनो आं वान्टेडखा आं सिख्लानिफ्रायनो वान्टेडखा आङो माने एसे साइडआवसो थाखायोमोन गामियावनो माने एराय थायो गामियावनो आं एरायनानै थाखायो माने वान्टेड जाब्लाबो माने जोङो बे बर' वुमेन जास्टिस फराम जेखौ दा बोजोब होननानै बुङो बर' वुमेन जास्टिस फरामाव जेब्लानोखि जोङो माने वुमेन हिसाबै जों एकदम स्ट्रंलि मावबायना बे समाव थारमाने जोंखौ वुमेन केडारबाबो जोंखौ जेबो फात्ता मोनामोन आरो जों बेयावनो माने मालाबा वुमेन केडारफोरनि माने NDFBनि खामानिखौ मावो मालाबा बिनि खामानिखौ मावो जों बेबायदिनो माने जोंखौ जेबो इसिबांद्राय माबा मोनामोन आरो फात्ता मोनस्लाबामोन आरो मेडामनि बेफोरबायदि सेल्फलेस सेक्रिफाइस होनना बुंनांगोन जों गावखौ बावगारनानै हारिनि थाखाय बावसोमनाय सासे आइजो दा बे मेडामनिफ्राय जोङो खोनासंबावनि बेनोल' जोबनायाव दिनैनि दिनाव NDFBआ डिसबेन्ड जानायनि उनाव आकर्ड खालामखांनायनि उनाव दिनैनि जोंनि बर' हारिनि थासारिखौ लानानै मेडामनि मोन्दांथिनिफ्राय मा मेसेज होनो सानो बर' रायजोनो? एकर्डखौथ' मिथिखाजोब्बाय दा जोंनि गथ'फ्राबोथ' रावबो गोजोननाय गैया दा जोंनि गथ'फ्रानो जुदि गोजोननाय गैयाब्ला जों आरो बिमा बिफा बायदि जानानै जोंलाय माखौ गोजोननो माखौ लानानै गोजोननो हाबावो बेनो जों बिमा बिफाया जुदि गावनि फिसाखौ जों माने सेटिसफेक्सन खालामनो हायाब्ला गोजोन होनो हायाब्ला जोंहाबो बेयाव गोजोननाय गैया जेब्लानोखि माने जोंनि साननाय हनाय गासैबो फुरा जाजोबगौमोन होमब्ला जों गासैबो लैगोर लैगोर न'खर गंसेयाव जेरैबायदि रायजो जायो जों बेबायदिनो माने गोजोनै थानो हागौमोन दाथ' फिसाफ्रा गोजोननाय गैयाबा बिमा बिफाफ्रा गोजोननाय होननानैथ' जों बुंनो हानाय नङा बेनो आं जोंनिफ्रायबो माने जेबो माने गोजोननाय गैया एकर्डआव जों जेबो गोजोननाय गैया आरो बेखौ जाहाथे जोंनि सिगनेटरिस बिथांमोना रायज्लायफिननानै आरोबाव बिनिख्रुइ साबसिन माबा मोनसे लाबोफिननो हायो नामा बेखौ माने सावरायलायनो थाखायनो आं बेखौ माने एसे खावलायनो लुबैदों आरो बिथांमोना खौसेयै जाहाथे सावरायलायनानै बेखौ जोंनि गेजेराव जा लुबैदोंमोन बेखौ जाहाथे जाफुंहोनो आरोबाव खनसे सेस्था खालामफिनो। दा मेडामखौ दसे सम नैबे आंनि चेनेलाव मोजाङै रोखायै माखासे जारिमिन आरो गावनि मोन्दांथिफोरखौ फोरमायनानै होनायनि थाखाय आं मेडामखौ जोबोद जोबोद साबायखर बावबाय। गोजोन्थों। आरो बे समाव नैबे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।